खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 नभेम्बर 2021 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोनि जिंगाया बांगोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। गुबुननि गोसोआव दुखु होफ्लांनो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव दिनै अननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सोरबा खाथि लोगोआ हेफाजाब होगोन। गुबुनखौ फोथायनोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनसायजागोन। गुबुनखौ फोथायनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोजोननायनि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। सोरबा लोगोआ नाथाय थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। खुसिनि आंखाल जानाय नङा। गोदान खामानियाव दिनै आखाइ होनो हागोन आरो जागायजेननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै नुजाफिनगोन। गोसोआ जोबोर उसाव बादाव जागोन। लाइमोनफ्रा मोजां खौरां मोननो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। लामा सामायाव हान्थियोब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दं। गोसोनि साननायफ्रा जाफुंनाय नङा। लोगोफोरनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। गोबां बिथिङाव गोदान आरो मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय बारग'लांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। रां रुफानि आंखाल जानो हागौ। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोआ जोबोर उसाव बादाव
जागोन। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा टेबर नांगोन। दिनै नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुननि अनसायनाय मोननो गोब्राब जागोन। गोसोआव जोबोर गिलुं गिलुं फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां जेंनाखौ सुस्रांनो हागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोआव बोलो बांगोन। हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। गुबुनखौ मान होनो रोंगोन आरो गुबुननिफ्राय मान मोनफिननोबो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। जाफुंसार दावबायहैनो हानानै गोसोखौ गोजोननायबो मोनगोन। नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा अब्लाबो नाथाय मानोबा देबार नांगोन। गोसोनि बोलोआबो लोरबां जानो हागौ। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गुबुनजों बाख्नाय जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन।
न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन, सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजांथाय मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ साननाय फैगोन। गोसोआव गोबां बिथिंनि रोंगौथि बांगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां मुलाम्फा मोननो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।